Good morning लोगोफोर गासैखौबो बरायनाय थाबाय फुंजानि खेमसि लानानै बरायबाय आं नोंथांमोनखौ गासैखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय दिनैनि भिडिअखौ आं मा खालामो नोंथांमोना आं शेयार खालामनो होननानै फुरानै दिनै बारियावसो दंखायो आरोना आं नै नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौहाय नायलांदो नोंथांमोना सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो नै दाखालि आं सुफुंनाया मैया सानसे जाबाय आरोना मोजां माबायाखै एसे दंबावो सानाया साबावदों आरोना माला गायसै खैदिननि उनाव गायसै फिसा ब्लग मर्निं आं ब्लग खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोननो मा शेयार खालामनो नागिरदों आरोना मा खालामो ओमफ्राय आङो जिंखा दुब्रा ना मा होनगोन गुबुनफ्रा मा होनो मिथिला आं जिंखा दुब्रा होननानैसो मिथियो आरोना नै बेबायदि फिसा एखौ खादों आरोना आं दिनैहाय नै बिथिंबो मानलाबोनानै नै खुमब्राबो थायदों खुमब्रा दिनै मैगं नागिरदों आरोना आं दिनै फुंजानि दायो टाइमा 6 जाबाय दां बेबायदि बियो बारा देरला इसेयानो गिदिर जाला आरोना बियो रासिगोन बिथिंबो दोङो मानसि दोङो नागिर नायलाय फिसा सोयो ओइथिंबो दङ आं नागिर आं खानि फुङाबाथाय गाराङा गाज्रि जानो नागिरो बेयावनो आं खाना लाग्रोनि खाखांनानै आं नोंथांमोन आं देखायगोन बेसे मोनखा आरोना ओरैबायदि थफा गाज्रि जाबाय बेबायदि थफा थाखायो आरोना ओरैबायदि मोनजाखायो न'आव गायना लाबाथाय फाननोबो मोनगोन आरोना आंनिया माने दंफांनो फिसासो न'आव जानो थाखाय आन्था आरोना मोनजाबाय थायो खुमब्रायाबो नै थायहांदों आरोना बेयाव थाइसे ओमफ्राय बेबायदि फिसा थायदों ओमफ्राय बैथिं गालैबो दङ आरोना खुमब्राया खुमब्रा थायफुबाय थानायाव नै दंफाङा माबायदि रानहांदों आरोना माबायदि जायो एसे मिथिया बेखौ मोनजाबानो जाबाय मिथिला हामासो जागोन ना मासो जागोन ओइ फान्थाव नुहुरबावदों र' गोरलैसो नै बियो गिदिर जादा आरोना दाबो थायथ'वाखै फिसाखौ जों मोनजागासिनो फानगासिनो आरोना आं खायै फानगासिनो न'आवथ' बेसेथो जानो बायो न'आव थाबाला बे कारनावनो आं फानजोबदों आरोना खायै दाबो बाबाया माने आं सिखारैनि सिगां लाना थांबाय खानानै ओमफ्राय दा आं एसेल' मोनबाय आरो दिनै एसे लेट जादों आरोना सिखारनाया 6 जादों आं दिनै सिखारनाया नङाबाथ' एसे एडभान्स सिखारो नै इथिंहाय जा लाव बिसां दंमोन ना नोंथांमोननो आं सिगां भिडिअ देखायदोंमोन फुरा अखा मोनैनो फुरा थैजोब्बाय आरोना मिथिं दायो जिंखा फिसा ओमफ्राय खुमब्रा दङ आरोना थायदों खुमब्रायाबो नोंथांमोन देखायगोन आं उनावहाय जेब्ला गिदिर जानानै जायो अब्ला देखायगोन आरोना नै खाना लाना फैबाय आङो एसे बुरजायैनो मोनबाय दाखालि मैयासो जाखांबावबाय मैया जाखांनानै नै दिनै खाना एसे मोनबाय ओरैबायदि गल जाखायो आरोना नै जिंखा दुब्रा होनो जोंना खिन्थु नोंसोरनि सोरबा मा होनो मिथिला आरोना जों जिंखा दुब्रा होनना बुङो ओमफ्राय नै फान्थावाबो जा बुरजा मोनो फान्थावखौबो खिन्थु बाबाया माने फाननो लाना थांबाय आरोना दहायो आं सिखारैनि सिगां खानानै दायो आं खानानै एसे मोनबाय आरोना जेबो मुलि होआखै आरोना बिसोर मुलिया खुमब्राबो दङ लावबो थायदों जेबो मुलि होआखै मुलि होयैनि कारनावनो सेवो आरोना अखा मोनबाय थानानै ओरैबायदि गाज्रि जाखादों दायो नै बेफोरखौनो संनोसै मा संनाय जायो नोंथांमोन आं देखायगोन आरोना दिनै मर्निं ब्लग खालामनाय जाबाय आङो नोंथांमोना नायलांबाय थादों मैया हराव हमनाय बरिया खांख्राइजों जानांसिगोन दा खालि आरोना नै मर्निं बाथाय नै मर्निं बाथाय हासिब लालायदो सिबलायदो नै माबायदि गाज्रि जाना दंखायो बिलाइफ्रा दंफांफोरानो नै एफा दंफां दोङो फुरा लामा सिबलायदो आरोना मर्निं बाथाय हिन्जावफोरनि खामानिबाथाय बेनोसै सिथ्ला सिबदो थुरसि खुरि सुदो ओंखाम संदो जादो होननोसै आरोना जाहोदो न'नि मानसिफोरनो बेनोसै खामानिया सिबना लाग्रोनि आरोना जिंखाखौ हाबाय हानानै ओमफ्राय बेखौ माबादों खांख्राइजों संसै आरोना खांख्राइजों संनानै जानोसै दिनैनि बे मर्निंनि सिम्पोल मैगं बिदिब्ला आं दायो सुना लाग्रोनोसै संसै जानोसै दिनैनि भिडिअ बेसेनो नोंथांमोना जायफोरा नायबाय थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय